Ayo ikut live sih. Udah gak usah bilang cuma sih. Sesuatu sih. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Khulumbai नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसे बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोरनि आं दासो उनथिनानै फैदों आरोना। नोंथांमोनाथ' नुखाबायानो आं बोरै फैदों। बिराद उन्दुबाय आरोना आङो लोगोफोर। माने बे फुङावथ' आङो ब्लगखौ स्टार्ट खालामाखैमोन। माने आं दखानाव दसे थांदोंमोन नालाय। ओमफ्राय बिदिनो फुजा जोबनायनि जेबोथ' बिदिहाय कास्टमाराबो फिर गैया। स' बेनि थाखायनो आङो मादैया लिंहरबाय नालाय माने माइ लामदों बिनिखायनो थाब फै होननानै। स' बेनिखायनो आं फैबाय ओमफ्राय बिराद उन्दुबायबो जाहाय लोङै ओमफ्राय दा सिखारबोबाय आरोना। नै दायो माइखौ दिखांनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुखाबायना आं देखायखादोंआनो। ओमफ्राय केमेरा स्टेन्डबो गैया लोगोफोर। आं माइखौ दिखांनो हागोन ना हाया मिथिया आरोना। जायखिजाया दिखांनानै लाग्रोनोसै। बिनि उनाव मा खामानि मावो बेखौथ' मिथिया आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर। स' बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। नायलांबाय थादो आरोना। मावनो दांनो हागौदि आं अनजालु हाल खदाल जावनो आं हाखां बिदि खनलायबाय आरोना। सेराव दोनथ'नोसैहाय लोगोफोर नुवाबो नालाय। रयनायाबो मोसायखो खानायखौ सिगाङावनो खाना लाग्रोनोसै आं। ओमफ्राय लोगोफोर जोङो माइखौ थिखांखांबाय आरोना नै सोखांबाय बस्थायावहाय। ओमफ्राय दा बै न'आव दोनहैनांगौ आरोना। ओमफ्राय दोनहैनोसै आरोना लोगोफोर। स' सोर सिख्लाफोरा आं बायदि दाबो खामानि मावबाय थानांगौ होननानै खिन्थाहरदो दे। नै जोंहा दाबो मावबाय थानांगौ उपाय गैया मोनजाया नोङो मावखानांगोन आरोना लोगोफोर उपाय गैया। मावाबालाय बबाव मोनजानो हिनजावफोरालाय आरोना लोगोफोर। स' ओरैनोसो बुंदों दे गाज्रि दाम। ओइनो सासे गायदेया साइकेल लाना फैबाय। साइकेलाव लांसै खोमा आरोना दिनै। साइकेलाव लांनो लुगैदों? ए साइकेलाबो पाम्प गैबावा आरोना लोगोफोर। जों दा साइकेलाव दिखांना लांसै। आं सानदोंमोन आखाइसो लांनांगोन नामा होननानै दा दिजां जाला बेखौनो खालामना दोनसै। ओमफ्राय नै लोगोफोर माइ हेरिखौ दिखांखांजोब्बाय आरोना जोङो। ओमफ्राय नैयाव दा मैगं खानो नागिरदों आरोना। मान्दिया मैगं मार साफा रज'नानै दं आरोना। जाबायनो थायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय खोनथिनाय जायाखैमोन आं नोंथांमोननो। ओमफ्राय दा खानोसै आरोना। ओमफ्राय नोंथांमोनखौ एसे देखायलांसै आङो। बेयावनो दं मोजांथार। आं नुगोना नुवाखैनो। ओमफ्राय बे दैयाबो राननोसै ना फिसा फिसा दङ इनियाव। रानहांरामोन जाथारबाय। नै मैगङा नै लोगोफोर। नै आरोना साफाथार मैगङा नै।
बिराद मोजां जाना दं मानदिया लोगोफोर आं खाबाय थाथ'नोसै आरोना नै केमेरा हमग्राबो गैया नालाय लोगोफोर नै माबा सब मानदिया गोजा आरोना नै मैगं गोजा थ' दा खोन्थालायनोसै आं खाखांबाथाय आं दा खाग्रोना लानोसै आरोना दा दुगैनोसै खाखांबाय नै बिराद मोजांखा दुगैना लानोसै एबार ओमफ्राय नै लोगोफोर आं दायो दुगैखांबाय सकआवहाय थांनोसै ओंख्रि लायनो सिंसिखि आबजा थांसै लोगोफोर नै दुगैनानै बिराद फ्रेस थान्दा मोजां नांदों बिराद मोजां नांदों माइमाखौबो हाजोबथारबाय नै गैला नांदांबाबो बिराद मोजां नांदोंलै बेरायनानै मा एसे थान्दाबो नांबायना थांबाय थानोसै बाजार खालामना फैनानै दा लांफैलायनोसै आं माने बोरैबा थांदोंलै बाजार खालामना फैनानै